बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा मोजां मोनो एसे नैबे भिडिअखौ नायलांदोलाय आरोना गोजोनथाव खौरां लानानै फैलायबाय आरो एसे इन्टारेस्टिं आपडेट लानानै फैलायबाय आरोना थ' बोथोरा बिराद थान्दा आं एसे टफिबो लागायबाय टफि लागायालासिनो थानो हाला ओरैबायदि गुसु माने खुवा ना थ' जोङो बयबो मिथिनो मोनखादों आरो गोबाङानो मिथिखानाय बे आपडेट्साहाय दङो होलांगासिनो दङ बे आपडेट्सा मा जानो थांगासिनो थ' बेनि सिगां सिगां बयनिसिमबो जोंहा फैबाय थानाय गोदान बोसोरसे थांलायबाय नै बोरायबाय गोसो गैथारामोन बोरायनो थेवबो उफाय गैला आरोना बोरायनांसिगोन माथो खालामनो दिन थांनाय माने बोरायलांनाय ओरैबायदि बोसोरसे थांलायबाय मा मावखो बे बोसोरसेयाव ना थ' गोदान बोसोराव जोङो थांखि लादोंनि माबा मोनसे मावनो थाखाय ना थ' जियानो हक बयनिसिमबो मेरि क्रिसमासजों लोगोसे फैबाय थानाय ना थ' गोदान बोसोरनि उइसखौ आङो एडभान्स जासिहरग्रोनाय थाबाय लोगोसे दासिमबो माने क्रिसमासा जोबाखैनो होनना बुंजायो फ्राय डिसेम्बर दाना सोलिखायो आरोना थ' न'आवबाबो जाबायानो थाखायो माने देग्लाय एसे दावराव दावसि जानाय नुनो मोनबाय आरोना दुखुनांथाव मा बुंबावनो आरो दा जोङोथ' आरो जेबो बुंनो हाला ना दा दावराव दावसिखौ खालामग्राफ्रा मोजां मोनो जिहेतु आरो एसे ख्रिस्टियानफोरनि सायाव बांसिनैनो ना थ' जिमानबाबो नासयनायफोरा दङ खोमा बेबायदिबो सानलायलाङो आरोना बोसोरे जायो खारन नैबे डिसेम्बर दान फैबाथाय बोसोरे माने बेबायदिनो माबा मोनसे नङा मोनसे जाखायो आरोना मानि थाखाय जायो मिथिलायलांला आरोना बेखौहाय दा जियानो हक खालामग्राफोरा बेखौ मोजां मोनोबा आरो माथो बुंबावनो आरोना आंहा बुंनांगौ जेबो गैया आरो आङो जेबो भिडिअ क्लिप्सबो लाबोआखै गोबांथार माने दावराव दावसि जानायखौ नुनो मोनदों दा जियानो हक आङो मोनसे आपडेट्स लानानै फैनाय जादों बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा नैबे जानुवारिनि 1 तारिखआ फैनो थांगासिनो आरो जोङो मोजां मोनसे एनाउन्स मोनगोन बा जोङो आपडेट मोननो हागोन जितुनाखि जोंहा मामाया जायफोरा माने अरुण'दय मोनदोंमोन ना थ' बिसोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां जागोन बा जानो थांगासिनो आरोना थ' आं एसे क्लिप्सखौ होलांनि जोङो बयबो मिथिनो मोनखादों मोजां मोनसे तोहफा बिग सारप्राइज लानानै फैदों मामायाहाय थ' निस्सय बयबो मोनगोन जायफोरा माने मोनदोंमोन दाखालि बावै ना थ' गोलाव खालामला आं एसे क्लिप्सखौ होलांदिनि आरोना সারপ্রাইজ পাবলৈ নিউ ইয়াৰত এবাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই ডাঙৰ উপহাৰ দিব মুখ্যমন্ত্ৰীগৰাকীয়ে ইতিমধ্যে ইয়াৰ ইংগিত প্ৰদান কৰিছে যিসকল অৰুণোদয়ৰ হিতাধিকাৰী আছে তেওঁলোকৰ বাবে আটাইতকৈ ডাঙৰ উপহাৰ আহিব ৩১০০ টকা হ'ব পাৰে অৰুণোদয়ৰ ধন মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই ইতিমধ্যে ইয়াৰ ইংগিত দি দিছে লগতে সমগ্ৰ অসমবাসীক উদ্দেশ্যি মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই বৃহৎ ঘোষণা কৰিবলৈ গৈ আছে 1 জানুৱাৰীতে মুখ্যমন্ত্ৰীয়ে সংবাদমেল যোগে ডাঙৰ ঘোষণা কৰিব সংবাদমেলত তেওঁ বহু কথা